खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ पार्लियामेन्टआव आसामनि मोनद' जौगाखां हारिनो ट्राइबेल गनायथि होनो नागिरनायनि हेंथायै आवाज दैखांदों रायजो सभानि एमपि रोंगोरा नार्जारि बिथाङा। जम्मु काश्मीराव खुंफुंजालांनाय 69थि नेशनेल स्कुल गेम्सआव क'क्राझारनि स्मृति बसुमतारी आरो सिनायथि बसुमतारी बिथांमोना ब्रन्जनि मेडेल देरहाबोनो हादों होनना खौरां मोननाय जादों। बाथौ ट्रेडिशनेल एन्ड कालचारेल सेन्टारनिफ्राय क'क्राझारनि साबा सोद्रोमानि मोनसे थान्दै हान्जाया मैया गोदान दिल्लीयाव भारतनि रेजिस्ट्रार जेनेरेल आरो सुबुं सानखो कमिशनार मृत्युन्जय कुमार नारायणखौ लोगो हमहैदों। मख'नो गोनांदि थान्दै हान्जाया बाथौ धोरोमनि दोरोङारि आसारखान्थिफोरखौ लिरथुमनाय, संरैखा खालामनाय, जौगाहोनाय आरो मावख'आरि गनायथि होनाय बायदिजों सोमोन्दो गोनां आयदाफोरनि सायाव सावरायदों होनना मिथिनो मोन्दों। लोगोसे बिथांमोना बर' सुबुंफोरनि गेजेराव बाथौ सिबिनायनि गोथौ हारिमुआरि गोनांथिनि सायाव गोसो होयो आरो थागिबि दोरोंफोरखौ रैखाथि होनो थाखाय गोख्रों फसंथानारि मददनि गोनांथिखौ फोरमायदों होनना खौरां मोननाय जादों। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा नायगिरिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सापागुरि इउनिभार्सेल सिनेमा हलाव सफैबाय बयजोंबो अनसायजानाय जांख्रिथायनि थैसाम 2 सावथुना। बर'नि मुंदांखा बयजोंबो सिनायजानाय लिरगिरि आरो बिथोन होगिरि पंकज लाहारी बिथांनि लिरनाय आरो बिथोन होनायजों आरडि मशन पिक्चारनि बेनाराव दिहुनजानाय जांख्रिथायनि थैसाम 2 आबुं बर' सावथुनखौ सापागुरियाव थानाय इउनिभार्सेल सिनेमा दा इउनिभार्सेल स्टुडिय'आव फैगौ 12 दिसेम्बरनि बेलासे 2 रिंगायाव नुनो मोनगोन होनना मिथिनो मोन्दों। गसाइगावनि जारागुरियाव थानाय खैरो बागान लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ फैगौ 15 दिसेम्बर सानखालि बेखेवनो साखाफारा जादों। गोजाम बोसोरखौ बिदाय होग्रा आरो गोदान बोसोरखौ बरायग्रा एबा लावखार ओंखाम जाग्रा नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। बे मोजां खौरांखौ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों संकस इक' टुरिज्म ससाइटिनि मावथि बिथांमोना। आसाम आरो सोनाब बंग सिमा ओनसोल जारागुरियाव संकस दैनि सेराव थानाय खैरो बागान लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ सोलिफु दाननि 15 दिसेम्बर सानखालि बेखेवनो साखाफारा जादों। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुखौ फाग्ला बुंनाय इएम बेगम आखतारा आहमेदा जोबथारनायाव निमाहा बिबाय। মই যদি ভুল কৰিছোঁ তেতিয়াহে মই ক্ষমা খুজিম। মইতো কোনো ভুল কৰা নাই বুলি মোৰ মনে ধৰিছে। মই নিজে আত্মবিশ্বাসী, মই কোনো ভুল কৰা নাই। গতিকে ভুল যদি কৰিছোঁ তেতিয়া ক্ষমা খুজিম। আপোনালোকে নিজেও ইনভেষ্টিগেশ্যন কৰিলে হ'ল। সময় সীমা তেওঁলোকৰ ইচ্ছা হৈছে, তেওঁলোকে বান্ধি দিছে। মই ভুল কৰা নাই। মই যদি ভুল কৰিছোঁ, মই এটা ভুল কৰিছোঁ সেইটো কি জানে? মই তেওঁলোকক পাগল কৈছোঁ, সেইকাৰণে মই ক্ষমাপ্ৰাৰ্থী। কিন্তু সুস্থ মগজুৰে যাতে তেওঁলোকে ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ হাতত যিটো তেওঁলোকৰ ফ্লেগ তুলি দি পেলাই আজি পবিত্ৰ সদনত যিটো আক্ৰমণ কৰিছে সেইটো যাতে তেওঁলোকে নকৰে। কাৰণ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে যেতিয়া তাতে বা যিসকলে এইটো মানে পবিত্ৰ সদনটো আক্ৰমণ কৰিছিলে তেতিয়া কিন্তু তেওঁলোকৰ ফ্লেগ আছিলে হাতত। তেওঁলোকেও নিজৰ স্থিতিটো স্পষ্ট কৰিলে ভাল পাম যে এই ফ্লেগটো সংগঠনৰ ফ্লেগটো তেওঁলোকৰ নহয়। এইবিলাক ইনভেষ্টিগেশ্যন হ'ব। আমাৰ BTC গভৰ্ণমেণ্টে ইতিমধ্যে ইনভেষ্টিগেশ্যনৰ কাৰণে FIR দাখিল কৰিছে। আসাম গভৰ্ণমেণ্টকো মানে লিখিছে ইয়াৰ ওপৰত ইনভেষ্টিগেশ্যন হ'ব লাগে। ইনভেষ্টিগেশ্যন হ'লে আপোনালোকে সকলোৱে গম পাব কি হৈছে কি হোৱা নাই। मोनद' हारिनो ST होनायनि हेंथायै फिन आरोबाव उदालगुरि जिल्लानि ट्राइबेल फरायसाफोरा खुद्रिसारदों। जोंनि फरायसाफोरा सोमावसारनायखौ सोरबाया राजखान्थि नोजोरजों नायनाया जोबोरैनो दुखुनांथाव जादों होनना फोरमायथिदों। गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ बावहरबाय। आङो खैराबारि कलेजनि सासे बर' फरायसा। दिनै जोङो बेवहाय खुद्रिसारनाय हाबाफारि जोङो लानाय जादों। बेनि गुबै जाहोनानो जाबाय मोनद' हारिनो ST होनो थांनायाव जि NOC दैथायहरनाय, बिनि थाखायनो जोङो बे खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लानाय जादों। आरो जोङो माने बे मोनद' हारिनो ST होनायखौ जोङो मालाबाबो गनायनो हानाय नङा आरो इयुनावबो हाखानाय नङा। सिगांबो पास्टआवबो जोङो हायाखैमोन, दाबो हाया, प्लास इयुनावबो जोङो बेखौ हानाय नङा।
आरो गोबां बे खुद्रि सारनाय हाबाफारियावनो जोंनि स्टुडेन्टसनियाव गोबां एलिगेशन्स लगायदों जे स्टुडेन्टफोरखौ पलिटिक्सथिं जोंखौ नारहरगासिनो नाथाय बे बाथ्राया गोबां नंखाय होननानै आं बुंगोन मानो होनबा जोङो गुबुन गुबुन फेमिलि बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय ओमफ्रायोहाय दिनै जुदि स्टुडेन्टफोरा गावसोरनि फिउचारखौ साननानै बा जोंनि जुनियरनि फिउचारखौ जोङो साननानै दिनै जुदि खुद्रि सारनाय हाबाफारि लानायाव जोंखौ बेबादि पलिटिक्सथिं नारहरनानै जुदि बुङोबा जोंहा माने बेवहाय गोबां दुखु थायो ओंखायनो माने आं बयखौबो बुंनो सानो खावलायनो सानो जे जोंनि बे खुद्रि सारनाया पलिटिक्स नङा जोङो जोंनि बर' हारिनि जोङो सिनायथिखौ लाखिनो थाखाय बर' हारिखौ जोङो बुहुमाव फोथांनानै लाखिनो थाखायसो जोङो बे प्रटेस्टखौ खालामनाय जादों आरो गोबाङानो बै दाख्लैहाय बिटिसि सेक्रेटारियेटआव थांनानै प्रटेस्ट खालामनायखौ गोबाङानो बुंदों बे बिटिसि सेक्रेटारियेटआ जाबाय पाब्लिक प्रपार्टि बेवहाय गासिबो थांनो हायो स' जोङो बेवहाय प्रटेस्टसो खालामनो थांदोंमोन नाथाय माखासे सिचुवेशन्स बेवहाय जोंहा जानाङि सिचुवेशन्सबो जोंहा जाबाय स' बेवहाय खालि जोंनि बे इयुथखौल'सो गोबाङानो दाय होगासिनो जे प्रपार्टिखौ धंस' खालामजोब्बाय बे नङा जुदि आखाइ मोनसेजों मालाबाबो आखाइ खबजाया बेखौ जों बयबो मिथिखागौ जुदि सिगाङावनो जुदि सोरबाफोर गेदेमा बिथांमोना लिडारफोरा जुदि जोंनि स्टेन्ड लानानै जोंखौ माबा मोनसेफोर बुङोमोनबा बुजायनानै जुदि दोनोमोनब्ला जानांगौ बेसेबां दुंहाव थासारि जोंहा सोमजिनाय नङामोन आरो जुदि जोंनि हाबनाया गोरोन्थिब्ला इलेक्शननि उनावहाय सानैसो बेवहाय सुबुंफोरा बिथांमोना माने बे बिटिसि सेक्रेटारियेटआव थांनानै माखासे भिडिअ जोङो नुनो मोननाय जादों आरो आङो फंसे खोथा आङो क्लियार खालामनो लुबैदों जे गासैबो बुंगासिनो गासैबो समान मोनथाय मोननांगौ बा इकुवेलिटिनि खोथा बुंगासिनो नाथाय इकुवेलिटिनि खोथाखौ लांनायाव बहाबा बिथांमोना जास्टिसखौ बावनानै दंथ'यो नोङो सोरनोबा माबा मोनसे होनो थांनायाव गुबुनजों इनजास्टिस जायोब्ला बेयो मालाबाबो इकुवेलिटियाव गोलैया माने जोंनि कनस्टिटिउसनाव नंगौ इकुवेलिटिनि होनाय दं इकुवेलिटि मोनथाय मोननांगौ गासैबो समान मोनथाय मोननांगौ होनाय दं नाथाय बे समाना बे नङा जे गासैनोबो एखे गासैखौबो होजोबगोन बे समानथिया समाजाव मोनसे बेलेन्स लाखिनो थाखायसो समाजा जाहाथे समानै दावगालांनो हायो बेनि थाखायसो माने बे इकुवेलिटिखौ जोंहा लाबोनाय जादोंमोन जेरैबायदि गोग्लैसोनानै थानायनो एसे बांसिन होनानै गोजौ थाखोनि मानसिफोरजों बा गोजौ थाखोनि सुबुंफोरजों एसे समानाव लाबोनो हायो नामा बेनि थाखायसो इकुवेलिटिखौ लाबोनाय जादों नाथाय गोबाङानो सानदों जे बिसोरो उमुखौ मोनदोंबा जोंबो मोननांगोन नाथाय बेयो मालाबाबो नङा होननानै आङो बे इकुवेलिटिनि मिसकनसेपसन जानायखौ आङो सुद्रायना होनो आङो सानदों आरो औ माने इकुवेलिटिया बे नङा जे जोंनो होबाथाय गुबुनाबो मोननांगोन बेनि थाखाय नोंहा माबाबो थानांगोन क्वालिटिसबो थानांगोन प्लास नोंहा हिस्ट्रिकेल बेकग्राउन्डखौ गोबां नोजोर होनाय जादों बे खामानियाव माने एसटिनि स्पेशेलि एसटिनि खामानियाव जोंहा हिस्ट्रिकेल बेकग्राउन्डखौ गोबां नोजोर होनाय जादों प्लास आरो बिथिंहाय जोंहा इक'नमिकेलि बेकग्राउन्डखौ नोजोर होनाय जादों ससियेलि बेकग्राउन्डखौ जोंहा नोजोर होनाय जादों स' आरो बे हारिया सिगांनिफ्रायनो दङना गैखाया बेहा आलादा मोनसे सिनायथि आलादा मोनसे कालचार दंना गैया बेखौ नायनानैसो माने एसटिखौ होनाय जादों नाथाय दिनै गोबाङानो जुदि बेबायदि एसटि दाबि खालामनायावनो जुदि सरकारा गनायथि होयोब्ला दिनै नङा गाबोनो आरो गुबुन हारिया जोंहा एसटि दाबिनो फैबावगोन माने स' जोङो फिउचारनि खोथाखौबो साननानै जेनेबा बै मोनद' हारिनो एसटिखौ होनाङा होननानै जोङो सानो मानो होनबा दिनै 6थाया बिदों गाबोन 10थाया बिनो हागौ स' बेखायनो आरो एसटिया जेबो माबा चक्लेट नङा माबा मोनसे बुस्थु नङा जायखौ बिबानो मोननाय बेनि थाखाय जोंहा थानांगोन जोंहा कालचार थानांगोन जोंहा हिस्ट्रि थानांगोन जोंहा बहुत गावबा गाव आलादा मोनसे सिनायथि जोंहा थानांगोन जाय हारिहा बैफोर बुस्थुआ गैया अब्लाबो बैफोरनोबो जुदि होनो थाङोब्ला सोरबा गुबुनारिया फैनानै सोरबा फरेनारा फैनानै दिनै बेवहाय एसटि दाबि फैगोन आरो बुंदों जे थाखानाय एसटिहा जेबो खहा जानाय नङा नाथाय बेयो जे जाथावि बाथ्राखा माने आंबो मिन्थिनाय बायदिब्ला दा जोंनि स्टेटनिफ्राय जिसेबां रिजार्भेसन सिटखौ आङो स्टेट वाइज माने 50% रिजार्भेसन सिट होयो होननाय आङो मिन्थिदों ओमफ्राय
बेवहाय दा जोंनि स्टेटआ एबाउट 49.5% रिजार्वेशन सिट्स बेखिना एसटी एससी आरो ओबीसी आ लाखाबाय स' 0.5% ल'सो बेवहाय आग्लायनानै दं बिसोरनो जुदि बै एसटी खथाखौ जुदि होयोब्ला थ' बेवहाय माने जोंनि दा जि थाखानाय एसटी बेहा खहा जाया होननानै बुंनाया नंखाय जागोन गोरोन्थि जागोन आरो माने जोंनि बेयो जोङो दा दिनै जोङो गोलोमदैल'सो बोहैहोदों नाथाय जोंनि जारिमिनखौ नायनो थाङोब्ला गोबाङानो थै बोहैहोनानै दिनै जोंनि बेखिनाखौ जोङो आरजिनानै लानो हादों स' बे आरजिनानै लानो हानायखौ जोंनो माने एकदम भिक माने बिनानै लानाय बायदि जोंखौ माने खालामगासिनो माने स' बेफोरो बिनाय नङा बियो आरजिनायसो मोनसे